रायजो राजानि चइस जे इण्डियान नेसनेल कंग्रेसखौ मानो बजबनानै लादों, खार'ना खोब सिम्पोल। गोबाङा जोंखौ होनो, आंखौ एखमबा कमेन्टआव खोब रायहरो, गर्जन दाउलेब बिपिएफआव दङ मानो बिपिएफ हाबाखै, इउपिपिएल दङ नोंथाङा आन्दलन खालामोन मानो हाबाखै। दा बाथ्राया जाहैबाय आं बिपिएफआव हाबोबा संख्रि सेरसेनि दामखौबो आं खमायनो हाया, आं इउपिपिएल आव हाबोबा गेस टेंखि मोनसेनि दामखौबो आं खमायनो हाया। मानसिया संसार जानायाव रायजो जानायाव मस्ट इसेन्सियेल बुस्थुफोरजों लोब्बा थानाय बेखौहाय सोलाय सोल' खालामनो हानाय गभर्नमेन्टआव थायाब्ला जोंहा जेबो लाब जाया। दा बेखायनो बिजेपिनि अनगायै इण्डियान नेसनेल कंग्रेसाल' मोनसे दोलो जे स्टेटआव एबार सार्भिसाव गभर्नमेन्ट फैयोब्ला जोङो बे बिटिसिआव आसामाव गोबां सोलाय सोल' लाबोनो हागोन, रायजो राजानि मोजांखौ मावनो हागोन। आरो 2029आव जुदि कंग्रेसा फैयोबा राहुल गान्धीनि नेतृत्वआव जुदि राहुल गान्धीया प्राइम मिनिस्टार जायोबा नोंथांमोना नुगोन जे एबार जोङो भारतबर्षआव माबायदि जौगानायखौ लाबोगोन। दा बेफोर गासैखौबो सानै हयै साननानै बे भेटेरान बिथांमोना दिनै रिटायार्ड पार्सनेलिटि बिथांमोना दिनै सानस्रि गोनां गोग्गोम गोसोजों बिथांमोना कंग्रेसाव फैबाय आरो कंग्रेसनि जानानै बर' रायजो राजाखौ बे बिटिआर बासिखौहाय आसाम रायजो सिबिनो थाखाय आवगायबोदों। बिजेपियानो बिग ब्रादार थागोन होननानै नोंथाङा बुंदों, नङा बिजेपिया बिग ब्रादार जानो हाया। दिनैहाय बिजेपिया सोरखौ थगायाखै? बिपिएफखौबो थगायबाय, बिपिएफखौथ' गले गले खनथामसिम थगायबाय। मोनसे खन्थाइ दङ, बै बेमाया स्पाइडारा थाम्फैखौ होना होमबा एसे गाखोबोबाव, नैबे सिरियाव गाखोबा सेकेन्ड सिरियाव साबसिन नुयो, सेकेन्ड सिरियाव गाखोबा सिरिथामाव साबसिन गाखोयो। बेबायदि थगाय थगाय लाबोनानै दिनै बिपिएफखौ ओरैबायदि असल खालामबाय। बिपिएफनि सासेबो बर' नेता आन्दलनकारि नेताया दिनै बिपिएफआव थानो लुबैला। दा बे जाहैबाय बिजेपिजों एलायन्स जानायनि उनाव बिजेपिनि बिपिएफनि हालोद थासारि। दा थिग बिदिनो दिनै इउपिपिएलखौ गालागाथा खालामबाय। हथात मुहूर्तआव मैया दाखालि दिलीप सयकिया नामा आसाम प्रदेश बिजेपिनि आफादगिरि बिथाङा होनबाय जे जोङो गाव हारसिं गेलेगोन, 40थायाव जोङो फ्राय होजोबगोन, खालि मोननैल' जायगा जेराव हाग्रामा गेलेगोन जेराव प्रमद गेलेगोन जों बेवहाय होनाय नङा, बाखियाव होजोबगोन। बे मा जाखो फालाय? दा बेखाय इउपिपिएलनि सोद्रोमाफ्राव बुजिबाय, बिपिएफनि सोद्रोमाफ्राव बुजिबाय जे बिजेपिया जोंनि आन्सलिक दलखौ अनसाया, बिजेपिया ट्राइबेल फ्रेन्ड्स नङा, बिजेपिया बर'फोरनि लोगो नङा, बिथांमोनहा गेदेर ना, बिथांमोना जोंखौ ग्लब ग्लब बन'नानै जाजोबगोन। जाय जाय काउन्सिलफ्रा बे आसामनि डिमा हासावखौनो होन, कार्बिखौनो होन, नोङो राभा हासंखौनो होन, नों माबा मेस काउन्सिलखौनो होन, नोङो मिरि मिसिं काउन्सिलखौनो, मोनसेबो काउन्सिला दिनै गोथाङै थानायनि अबस्थायाव गैया। बिपिएफआ गासैखौबो लथं फथं खालामजोब्बाय बिजेपिया। दा बेखायनो बिपिएफआबो जाबाय, बिजेपिजों लोगो लानानै इउपिपिएलआबो जाबाय। दा बेखायनो रायजो राजाफ्रा जाम्बा नङा, बयबो मिथिगौ बिजेपिया मा सिन्था खालामदों। दा बिजेपिया मा टारगेट खालामदों? गावसोरनो गभर्नमेन्ट खुंनो नागिरदों। जाय गभर्नमेन्टआ दिनै इउपिपिएलआ एबसुनि दावहारुफ्रा, एनडिपिनि दावहारुफ्रा बिजेपिनि नेतृत्वआवहाय मोनसे एकर्ड खालामदोंमोन, दिनै बे एकर्डनि हालोदा मा? आं सिगाङाव बुंदों, दिनैबो बुंगोन जे बे एकर्डआ देदगा फुंगा थाइसे खान्थाल फिथाइ, नाथाय खान्थालखौ हाबसोनानै नायोबा रेवा गरसेबो गैया। बे जाहैबाय दिनैनि एकर्ड। मा दङ बे एकर्डआवहाय? माया इमप्लिमेन्ट जाखो? दा इमप्लिमेन्टआनो जायाखैबा आइएएस अफिसारफ्रा माखौ एकर्ड होनखो? बेथ' थगायनाय। कंग्रेसा 26आव जुदि गभर्नमेन्ट फैयोब्ला गर्जन मुसाहारिया बे एकर्ड जायफ्रा सिगनेटरिस आइएएस अफिसारफोरखौ आङो PIL होगोन। खारन नोंथांमोना बिटिआर बे 6 शेड्युलावहाय जेबायदि एकर्ड जानांगौमोन बे मथे एकर्डखौ खालामाखै। माबायदि एकर्ड बेलाय? जाय एकर्डआ, जाय दफाया कनस्टिटिउसननि मोनसेबो दहाय गैया, कनस्टिटिउसननि आर्टिकेलनि मोनसेबो सापर्ट गैया। What kind of accord is this? If you cannot implement it, if you cannot make it into an act, what is this accord? होमबा जोंनि दावहा नांनायनि ओंथिया बहा बेरखांखो? दा बेखायनो जोंनि रायजो राजाफ्रा थगायजाबाय, एबसुनि दैदेनगिरिफ्रा थगायजाबाय, एनडिपिनि दैदेनगिरिफ्रा थगायजाबाय, इउपिपिएलनि लिडारफ्रा थगायजाबाय। रायजोफ्रा समखौ नेबाय था, नोंथांमोननि अनसायनायखौ मोनोब्ला जुदि 2026आव आसामाव कंग्रेसा गभर्नमेन्ट फैयोबा गर्जन मुसाहारिया PIL होगोन। 40थायावबो दासिमबो जोङो केन्डिडेट होगोन, थामहिनबा कन्टेस्ट खालामगोन। आरो जोंनि प्रिपारेसना जोंहा प्राइमारिफ्रा जाजोब्बाय, बुथआ 60-70%, खमथाराव जोंनि बुथफ्रा 50%। दा बे हिसाबै जोंहा सम दङ, मास मोनसेनि गेजेरावनो जोङो फ्राय भुटफोरखौबो कन्ट्रल खालामनो हागोन आरो जायगा जायगा भुट मेलाफ्राबो जाबाय थादों। बे हिसाबै जोंहा कंग्रेस हिसाबै जथेस्थ' साखाफारा आरो रायजो राजाया बिजेपिनि खुंथायखौ बाबाय थोजासे, इउपिपिएलनि खुंथायखौबो बाबाय जेबो मावनो हाया, बिपिएफनि खुंथायखौबो बाबाय जेबो मावनो हाया। दा रायजो राजाफ्रा बुंदों बिपिएफआबो हा फाननानै जादों, रामदेबनो अमुक उमुकनो, आरो नै इउपिपिएलखौ होनदों हा फाननानै जादों। दा गोबां एन्टि इनकामबेन्सि दङ, बिपिएफआबो इउपिपिएलआबो रायजो राजाया बोराबनानै दङ। बेखायनो जों सानदों एबारावहाय इन्डियान नेसनेल कंग्रेसा मोनसे बिकल्प जानो हागौ। फारसेथिं जोंहा आसामावहाय पिसिसिआवहाय आगुनि आफादगिरिखौ बोख्लायनानै गौरब गगै बिथांखौ जोङो आफादगिरि होबाय। दिनै सारा आसामावनो मोनसे दोहौ फैदों, बे दोहौआ निस्सय गौरब गगैनि दोहौआ जोंनि बिटिसिआवबो नांगोन। बे गासैखौबो नायोब्ला जोंनि गाबोन समफोरनि कंग्रेस भबिसतआ मोजां। माबायदि देरहासारनायनि आसा लादों बिटिसिआव? जोङो सरखार दानो होनाखै, नाथाय जोङो राजा बानायग्रा जागोन। खमथाराव जोङो 7थाखौ मोनगोन आरो जोङो बाराब्ला 11था 12थासो मोनहैनो हागोन। दा बेखायनो जोङो बेखौनो होनो सानदों, गोगोमै बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बा सोरबा मोनसे पार्टियानो जा, कंग्रेसखौ बाद होनानै रावबो गभर्नमेन्ट दानो हाया। We will be the king maker this time in 2025 council election. बिजेपिनि EM.